Jatona lamsogo ani Vishnu Tiprasa YouTube channel Friday engke jeng kaisa topik video ba korang tei jeng silai manai jini Gamaria High Secondary School lo student Tiprasa bai wansa bolai toglai nglai mani bisingtui jini MDC BJP ni ngai borom gonang Somrat Jamatia pai mimangsa rok kaika aro bunai rok no joribana rok jono 1000 thai 13000 ka basis bag chini Tiprasa na sabo tu khomam baika adi inke video nalaine inke borok मानिके थानाय शनिबार छात्रनो क्लास 11 एबं 12 आरो बिसिं बरक सेस खालायि बरकनि वालायलायमोन थैगै जों तिनि आरो गार्जियन थै एबं शुधु गार्जियन सह स्कुल मैनेजमेंट कमिटी सह एबं अरनि मास्टर सह खालायगै जत खालायि एफ एलाकानि मान्यगण्य सह खालायि तिनि जों मिटिं मास्टर लायखा कारण अमा कायसिया तिनि गामारि स्कुल खा तिनि पाहाड़ी बांगाली माने तिनि मिश्र स्कुल जाहाते अमा परिवेश भविष्यत जाना अमा परिवेश नोंग्रा सृष्टि तांलां एवं ओइयाना तैखेला जों ओ स्कुल शांति शृंखलानि माध्यमे एवं स्कुल सुनामनि माध्यमे एवं शिक्षक शिक्षिकानि सुनामनि माध्यमे एवं गार्जेननि माध्यमे तैबो एलाकानि सुनामनि माध्यमे जों चिन्ताधारा मानागो जाहाते नेक्स्ट टाइमाव जाहाते अमा बिराद धरने जाहाते घटना तांलांथों एके अमर बिसिङाव जों जारा बरक दिमसि छात्र बुलायनाय बिसिङै बुलायला हाबा हयतो दलसा देराखौ हा दलसाबो देराखौ खांखा अर बिसिङाव देरा जारा गटा गटे बेला देराला हा देरामानि बिसिङाव जों एमन सिद्धांत नाखा जारा बरकनो जे किसा देराखौ नायरनो ता 3 जना देराला हम बिसेस गुरुत्व भाबे एका बनो जारा बुनायरो बरनो प्रत्येकटा उ खरसनि माध्यमे बरक ट्रिटमेंट हां नां जोंनि बरक जतखन पर्यन्त हायाता ततखन पर्यन्त बरक सुबासुमारनाय एवं सुबासुरावै तिनि कक्का जेटा जों सिद्धांत नावानि बिसिङाव जेटा माने याके ब स्कुलनि থেকে সাসপেন্ড खालायजानाय এবং स्कुलनि থেকে সাসপেন্ড खालायजानाय एमन भाबे खालायजानाय ब उ स्कुलनि कपे थाय कोनो दागै तै एडमिशन उमाय जात्रि एवं तै बनि लाइफ तै स्टुडेंट नि लाइफ जाते मायना तै जों बनो सासपेन्ड खायनाय যদি तिनि सिद्धांत माने याके आजे आं आशा खायो तिनि जेटा जों स्कुल मैनेजमेंट कमिटी एवं तिनि स्कुल स्टाफ सह जारा शिक्षक शिक्षिका जारा जत अत्र एलाकानि गार्जेन सह कातलायमान बिचिन्ति काजे सुस्थयै बिचार बंखा एवं बिचारनि माध्यमे बर माने गसै गथांखा एवं काजे हानि बंगैनो बस काव जाते माइ गथा तागत लांथों हानि बंगै उ आबानारगै छात्र छात्रिनि न बां कय मुंनारगै एवं एलाकानि गार्जेन जारा फरायनायनि मुङाव फातावनाय रनबो जानजाबो साजन ठीक भाबे बुजक बने बिसिंथि स्कुलनि डिसिप्लिन जेटा तंगनि সেই डिसिप्लिन न सঠিक भाबे बजाय तंफायलांथों उ स्कुल हाहि अनुरोध नारगै आनि कक सामानार पाइखा जतन